खुलुमबाय रायजोफोर, दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों, बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ, बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे सांग्रांथि खौरां। फुड एन्ड ड्राग्स एडमिनिस्ट्रेशननि गनायथि गैयाजासे दासान्दि गोबां इउटुबार इनफ्लुएन्सारफोरनि गेजेराव मुलि बायनाय फाननायनि बिजनेस सोलिगासिनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि दिनैनि डिजिटेल मुगायाव ससियेल मिडियानि गोहोमा गोख्रै बांबोगासिनो दं। नाथाय बेनि सोलायै एबा बेजों लोगोसे मोनसे गोदान जेंनाबो नुजाबोगासिनो दं। माखासे ससियेल मिडिया सालायगिरिफोर जायफोरनि फलोवारफोरनि अनजिमाया गोबां दं, बिथांमोना जेबो फोरमान बिलाइफोर गैयाजासे मुलि आरो सावस्रि फाहामथायफोरखौ फानगासिनो दं। बेयो मोनसे साननो गोनां आयदा जानानै फैदों, जेराव बेबादि दिहुनजानाय मुलिफोरा बिगियानारि महरै फोरमान जायाखै आरो जायखिजाया मावख'आरि महरै गनायथि गैया, जेरै फुड एन्ड ड्राग्स एडमिनिस्ट्रेशननि फोरमान बिलाइ गैयै। नोंथांमोना बेफोरबादि बेसादखौ जायोब्ला जानो हागौ देहाया खहा एबा इयुनाव गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ। बुंनो थाङोब्ला आथिखालाव गोबां नंखाय कम्पानिफ्रा गावसोरनि मुलाम्फानि थाखाय गोबां फलोवार गोनां बिगोमाफोरखौ टारगेट खालामनानै प्रडाक्टखौ फानहोयो आरो दासान्दि ससियेल मिडियायाव दिन्थिनायखौ गोरलैयै फोथायग्रा सुबुंफ्रा एबा गामिनि सुबुंफ्रा बे थगायनायनि बांसिन बोलि जाबोगासिनो दं। बेनि अनगायैबो आथिखालाव जों नुनो मोनगासिनो दं, गोबां समफोरावनो माखासे बर'नि इनफ्लुएन्सार ससियेल मिडिया सालायगिरिफ्रा गामि ओनसोलाव हाबनानै उइदाउट डक्टरनि रोंगौथि गैयै माब्ला समाव मुलिखौ बाहायनांगौ, मुलिखौ माबोरै जानांगौ बेफोरनि बागै आबुङै मिथियालासे मुलि फाननायनिफ्राय मुलिखौ लानानै जाना गाव गावनि देहाखौ लोरबां खालामना लानायनि जेबो गैया। सांग्रां जा रायजो राजा नोंथांमोन। आथिखालाव गोबां सुबुंफोरा बायदि बायदि बेरामखौ फाहामनो हायो बुंनानै गोबांथार देहानि जेंनायाव गोग्लैनाय बेरामि सुबुंनो मुलिखौ फानदों। नाथाय बेखौ रावबो सानाखै दि गावनि देहायाव फैबाय थानाय समफोराव माबादि इनफेक्शन जागोन। जों बयबो मिथिगौ, बांद्राय मुलि बाहायनाया देहानि थाखाय जोबोद गिख्रंथाव एबा मोजां नङा। गोबां बिदिन्थिफोर नुनो मोनो जेराव गोबां सुबुंफोरा देहानि जेंनायाव गोग्लैयोब्ला नांनायनिफ्राय बांसिन मुलिखौ बाहायनाय एबा जानायनि जाउनाव देहाया बांसिन खहा जायो। बेखौ मिथिसेयावबो उइदाउट जेबो डक्टरनि गियान एबा रोंगौथि गैयै सुबुंनिफ्राय मुलि जानायनिफ्राय गोजानाव था। देहानि जेंनायाव गोग्लैदोंब्ला गोजौ थाखोनि रोंगौथि गोनां डक्टरनियाव थां, हस्पिटाल एबा फार्मासियाव जगाजग खालाम। थांनाय बिटिसि एसेम्बलि बिसायख'थियाव बाहागो लानाय एपिबि पार्टिया दिनैनि समाव मानो सिरि? बे सोंलुआ जाखांदों रायजो राजाफोरनि गोसोआव आरो दासान्दि समाजारि बिजोङाव सावरायजादों अल्टारनेटिभ पार्टियाव बर'लेण्डआ थैबाय नामा होनना। दिनैनि दिनाव बहा गोमाना थाखो? बायदि बायदि सोंलु बेरखांदों रायजो राजाफोरनि गोसोआव। मख'नो गोनांदि रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननायाव बिथांनि मैखोम नाजानायावनो जोनोम मोननाय एपिबि राजखान्थि हान्जाखौ जानो हागौ बयबो मिथिगौ। बिटिसि एसेम्बलिनि बिसायख'थियाव मैखोमै बाहागो लानायनि उनाव दिनैनि जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि दोहौनि समाव बिटिसिनि बे राजखान्थि दोलो एबा एपिबि पार्टिया गोमानानै दं। डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननाय एपिबि राजखान्थि दोलोआ बिधानसभा बिसायख'थियाव जेबो खौरां गैया। प्रमद बर'आ जेरै गोलेरनि मोदै लानानै गाबफ्लानानै इउपिपिएलआव फैना हारिखौ फानबाय, बेबायदिनो दिपेन बर'आ गाबफ्लानानै हारिनि गाज्रि खामानि मावनो ओंखारदों। बेनिखायनो दिपेन बर'आ बिपिएफनि बिजाथि रिहन दैमारिनि आखायाव जेनगोना रोखा। बे बाथ्राखौ बुंदों बिएसइउनि फोसावदिं नेहाथारि सानसुमा रामसियारिया। बर' आइजो लिरगिरि गौथुमा बोसोरारि जथुमा आरो गायसनथाइ सान फालिदों। बर' आइजो लिरगिरि गौथुमा 8थि बोसोरारि जथुमाजों लोगोसे क'क्राझारनि निर्बान गार्डेनाव गावनि 9थि गायसनथाइ सानजों लोगोसे मैयानिफ्राय साननैनि हाबाफारि लानानै फालिनाय जादों। बे हाबाफारियाव लिरगिरि, थुनलाइगिरि आरो आफादनि सोद्रोमाफोरा ज' जानानै थुनलाइ आरो हारिमु जौगानायाव आइजोफोरनि बिफावखौ नोजोर होनानै गुबुन गुबुन हाबाफारि आरो सावरायनायजों लोगोसे लोब्बा लाखिनानै बाहागो लायो। गिबि सानाव आफादनि फिरफिलाखौ नेमखान्थि बादियै बिरहोनाय जायो आरो बेनि उनाव रुंसारि जानाय आत्माफोरखौ मान बावनाय जायो। साननि हाबाफारियाव गोबां बिजाबफोर फोसावनायबो जादोंमोन। बे हाबाफारियावनो गोबां बान्था मोनगिरि लिरगिरिफोरखौ
मान बावनाय जायो, जेराव बिथांनि सल'मा दोंनै लामा मोनसे गाथोननि थाखाय 2025 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सहायसुलि ब्रह्मखौबो मान बावनाय जायो। आसाम प्रदेश कंग्रेस दोलोनि आफादगिरि MP गौरब गगৈ आरो रायजो दलनि आफादगिरि अखिल गगैनि सायाव नेशनेल भलन्टियार्सनि आफादगिरि सितु बर'आ दाय गोनां बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों, बे बाराव अखिल गगै आरो गौरब गगैआ मानो गोथार ईदनि समाव मानो नामाज फरायाखै? बिथांमोना धोरोम उदांस्रिनि बाथ्रा बुंबाय थानाय आरो बिसायख'थिनि सायाव नोजोर लाखिनायनि आरज गाबनायखौ नागारबाय नामा? बे बाथ्राखौ आसामनि नेशनेल भलन्टियार्स आर्मिनि आफादगिरि सितु बर'आ दाबि खालामदों। मोनसे स्पेशल भिडिअनि गेजेरजों बिथाङा अखिल गगै आरो गौरब गगैखौ सोंथि खालामनानै बुङो दि बोसोरफ्रोमबो जों नुनो मोनो दि रायजो दलनि आफादगिरि अखिल गगै आरो कंग्रेस दोलोनि आफादगिरि गौरब गगैआ ईदनि गोथार समाव मुस्लिम सुबुंफोरजों नामाज खालामो, नाथाय बे बारनि ईदनि समाव जों बेनि उल्था नुथायखौ नुनो मोन्दों। दिनै ईदनि गोथार सानाव जों अखिल गगै आरो गौरब गगैखौ जेरावबो नामाज गाबनाय नुनो मोनाखै। गावखौनो माइनरिटि हारिनि रैखागिरि महरै दिन्थिनाय गौरब गगै आरो अखिल गगैआ बे बोसोराव ईदनि बे गोथार सानाव नामाज गाबैनि गुबै जाहोना मा? फैबाय थानाय बिसायख'थिनि सिगां जेबो गोहोम गोग्लैयै बादि बेखौ रोखा खालामनो थाखाय बेफोरखौ जेरावबो नुनो मोनाखै नामा? बेफोर सोंथिखौ खालामदों बिथाङा। मोनसे दुखुनांथाव खौरां, मन्त्रि अजन्ता नेउग आरो MP बिश्वजित फुकननि नमिनेशन बिलाइ गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानो फैनाय गारिजों सानै सुबुंनि जिउ खहा जायो। शुक्रबारखालि गलाघाट जिल्लानि बेंगेना क'वायाव BJPनि फिरफिला दिन्थिनाय गंसे गारिया बादुलिपारा बाहुपातार गामिनि मानस नन्दन बरा 32 बोसोर बैसोनि आरो गिरिधर गगै 56 बोसोर बैसोनि सुबुंखौ गाज्रियै सौख्रांनानै जिउ फोजोबो। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला BJP हेफाजाब होनाय गारिया बेंगेना क'वायाव लामा बारनो थाबायबाय थानाय समाव सानै सुबुंखौ गोबां गोख्रैथिजों फैनानै गारिजों सौग्रावफैयो। बेराफारसेथिं गोब्राब थासारियाव जोखोम जानाय लोगो लोगोनो सानै सुबुंखौ गलाघाट जिल्लानि मोनसे देहा फाहामसालियाव लानानै थाङो, नाथाय थोजासे बेयाव देहा फाहामथाय गैयिनि थाखाय सानैखौबो जरहाटआव लानानै थांनाय जादोंमोन, नाथाय सानैबो जोखोम जानायनि उनाव फाहामथाय होबाय थानाय समावनो जिउ गोमायो। अजन्ता नेउग आरो बिश्वजित फुकनखौ हेफाजाब होनो थांनाय गारिजों सानै सेंग्रानि जिउ खहा जानाय जाथाया गासै ओनसोलाव दुखुनि साया लाबोदों। ओडिशायाव थांनाय शुक्रबारनिफ्राय गोमानानै थानाय सासे उन्दै हिन्जावसानि गोथै सह'खौ सनिबारखालि बानासाही करन जिल्ला पुलिस थाना मायूरभंज जिल्लानि हाग्रायाव बोखांनो मोननाय जादों। पुलिसा फोरमायथिनाय बादिब्ला करनजिया पुलिस थानानि सिङाव थानाय बानासाही ओनसोलनि वार्ड नाम्बार 15 आव फुंनि समाव फरायसुलिनि गोथै सह'खौ बेनि न'नि साखाथिनिफ्रायनो बोखांनो मोनदोंमोन। थैनाय हिन्जावसाया करंजियानि सरस्वती शिशु विद्या मन्दिरनि थाखो 8 नि फरायसामोन। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बादिब्ला शुक्रबारखालि मोनाबिलि 6:30 रिंगानिफ्राय 7 रिंगानि गेजेराव बियो हासुनो थाखाय न'निफ्राय बायजोआव ओंखारलांदोंमोन आरो फैफिनाखैमोन। हिन्जावसाखौ नागिरनो नाजानाया फेलें जानायनि उनाव नखरनि सोद्रोमाफोरा शुक्रबारनि मोनायाव करंजिया पुलिस थानायाव गोमानायनि अजदखौ होदोंमोन आरो बेनि उनाव नायबिजिरनाया जागायो आरो बेनि साननैसोनि उनाव थैना थानाय थासारियाव बोखांनो मोनो। बलिउड सावथुन दुरंधर दा रिवेंज थामहिनबा दुरंधर 2 आ मुलुगनाङैनो रिलिज जानायनि उनाव इन्डियान बक्स अफिसाव सुनामि लाबोदों। जाय सावथुना भारतजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरफोरावबो जेरै USA, कानाडा, UK, अस्ट्रेलिया, निउजिलेन्ड, जार्मानी बायदि बायदि हादोरफोराव गोबां अनसायजानायखौ नुनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बलिउड सावथुन मुलुगनि बक्स अफिसाव रिलिज जानायनि गिबि सानाव बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय सावथुन जानो हादों आरो भारत सावथुन मुलुगनि बक्स अफिसाव पुष्पा 2 नि उनावनो नैथि बयनिख्रुइबो बांसिन अपेनिं डे आव कालेक्शन खालामनो हानाय सावथुन जानो हाबाय आरो बलिउड सावथुन मुलुगनि मोनसे गोदान रेकर्ड खालामनाय सावथुन जानो हादों। रिपर्टनि बादिब्ला बे सावथुना रिलिज जानायनि गिबि सानावनो बक्स अफिसाव 236 करोड़निफ्राय लानानै 240 करोड़नि बारा रां आरजिदों। भारताव पेन इन्डिया मुभि हिसाबै गासै अपेनिं डेआवनो 172.63 करोड़ आरो गुबुन हादोर एबा अभारसिसनिफ्राय 64 करोड़नि बारा रां आरजिदोंमोन आरो बलिउड सावथुन मुलुगनि मोनसे गोदान रेकर्ड खालामबाय। मख'जाथावदि थांनाय 2025 मायथाइयाव गिबियाव दुरंधर पार्ट 1 आ गोबां सावथुन नायगिरिफोरजों हानायमानि अनसायजादोंमोन।
जाय सावथुना बक्स अफिसाव 1349 करोड़निफ्राय लानानै 1428 करोड़नि बारा रां आरजिनो हादोंमोन आरो बलिउडनि नैथि बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय सावथुनबो जानो हादोंमोन। मख'जाथावदि आदित्य दारजों दिथा होजानाय आरो रणबीर सिंहनि गाहाय फाव खालामनायाव फिन आरोबाव नैथि खोन्दोआ थामहिनबा दुरान्दार दा रिवेन्जआ 19 मार्च 2026 खालाराव मुलुगनाङैनो रिलिज जादोंमोन आरो दासिम सानथामनि गेजेरावनो बक्स अफिसाव 400 करोड़निफ्राय लानानै 500 करोड़नि गेजेराव रां आरजिनो हानानै मुलुगाव एबा मोनसे भारतनि सावथुन मुलुगाव मोनसे इतिहास लाबोनो हादों। जाय सावथुनाव गाहाय फाव खालामदोंमोन फावखुंगुर रणबीर सिंह, सारा अर्जुन रामपाल, सन्जय दत्त आर माधवन, राकेश बेदी बिथांमोना। दासान्दि आसाम विधानसभा बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगोनो गुबुन गुबुन दोलोनि मददगिरिफ्रा आरो गुबुन गुबुन आफादफोरनिफ्राय मोजां मोननाय पार्टियाव जयनिं जानायखौ नुनो मोनगासिनो दं। बेबादिनो फिन आरोबाव गोदानै XNDB आफादनि माखासे सोद्रोमाफ्रा BPF पार्टियाव जयनिं जादों। 2 नं दतमा विधानसभा बियाबनि गसाइनिसिना प्राइमारिनि बानजायनायाव खुंनाय BPFनि जयनिं हाबाफारियाव गोबांथार बारग' XNDफोरनि मावथिफोरा BPF पार्टिखौ मोजां मोननानै आरो BPFनि खामानि मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोननानै दिनै जयनिं जादों होनना फोरमायदों। धेमाजि जिल्लायाव दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव डक्टरनि जिउ खहा आरो फिसाया गोब्राबै जोखोम। मिथिनो मोननाय बायदिब्ला शुक्रबारनि मोनायाव धेमाजिनि जियादल सारियालियाव मोनसे सोमोनांथाव लामा जाब्रबथायाव सासे डक्टरा जायगायावनो जिउ खोमायो आरो बेनि फिसाया गोब्राबै जोखोम जायो। थैनाय सुबुंखौ लखिमपुर केन्सार हस्पिटालाव खामानि मावबाय थानाय रेडिअलजिस्ट डक्टर प्रिया कुली होननानै सिनायथिनाय जादों। बे जाब्रबथायाव बिथांनि फिसाय सिमन्त कुलीया गोब्राबै जोखोम जायो आरो बिथांखौ फाहामथायनि थाखाय धेमाजि सिभिल हस्पिटालाव लांनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बे जराया माजुलिनि थागिबि। मिथिनो मोन्दों धेमाजि फारसेनिफ्राय फैबाय थानाय गंसे मोन 16 साखा गोनां ट्राक बेयो कन्ट्रल खोमानानै जियादल सारियालिनि माहारियारि राजा लामा 15 नङाव मारुति ब्रेजा गारिखौ सौनानै गालाङो आरो बे सौग्रावनायनि जाहोनाव डक्टर प्रिया कुलीया जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन बिनि फिसाया गोब्राबै जोखोम जानायनि जाहोनाव दासिम फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनजादों। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि बर' बिफान लोगोसे थुनलाइस्रि आद्दा गगामुग आरो सोरजिलु थुनलाइ जथुमनि बानजायनायाव मुलुगनां खन्थाइ सान फालिदों। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि बर' बिफाननि सावरायमा नब्लाङाव हाबाफारियाव खन्थाइ लिरनाय बादायलायनाय खन्थाइ आवरायनाय बारि हाबाफारिखौ बर' बिफान डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि लेङाइ बुंथिगिरि डक्टर ब्रिदुल बसुमतारी मासि सामलायनायाव बेखेवनानै होयो। डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि गाहाय डक्टर प्रतिमा ब्रह्मआ हाबाफारियावनो थांखि जानाय आलासि महरै बाहागो लायो। बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि दिलीप बसुमतारी, बर' बिफाननि सिमोनसापुरि फरायसालिमानि गाहाय सबेत बसुमतारी, SB बड' गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर', BPPCनि गाहाय लिंथुमगिरि शिबराम बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरण्य सोरगियारि, गाहाय नेहाथारि अजय खाख्लारि, डिब्रुगड़ जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गुरुप्रसाद खाख्लारि बिथांमोना बे हाबाफारियावनो बिलिफां दैमारि जुबा लिकक सन्मान 2025 नि बान्था मोनगिरिखौ डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननिफ्राय मान बावो आरो मख'नो गोनांदि हाबाफारियाव खन्थाइ लिरनाय बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जादोंमोन आरो गोबां खन्थाइगिरि डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि गोबां फरायसाफोराबो गावनि सुजुनाय खन्थाइ आवरायनायाव बाहागो लायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।